ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे कमेन्ट मेसेज भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव बे इसोरा आंनो मोजांथार सुजुग सुबिदा होबावनायनि थाखाय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे सोलोंनायखौ मोननो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो बा नोंथांमोनजों आं शेयार खालामनि सोर बिथाङा आरो आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। अब्ला बे समाव आं नोंथांमोननो सिनायथि होनि बिथांनि नामानो जाहैबाय राजेश मुसाहारि। अब्ला बे समाव बिथां राजेश मुसाहारिखौ आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे कमेन्ट भिडिअआव आङो वेलकाम खालामदों स्पेसियेलि आरो बिथांखौ आंनि बे JNO इउट्युब चेनेलनिफ्राय बिथांनिसिमबो थेंक इउ आङो जासिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोनजों आङो शेयार खालामनि बिथाङा आंनो माबादि कमेन्ट लिरनानै हरदों। आं फरायनानै खोनासंहोनि बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट लिरनानै हरदों आरोखि ओरैबायदि लिरदों, सार ख्रिस्टियानफ्रा फिल्म एबा सिनेमा गानो मोनो ना मोना अन्नानै भिडिअ लाबोथार इसोरा नोंथांखौ बोर होथों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना बिथां राजेश मुसाहारिया आंनो मा रोखोम कमेन्ट लिरनानै हरदों। बिथाङा खनसे नङा खननै आंनो कमेन्ट लिरनानै हरदों जे गावनि कमेन्टनि सायावहाय भिडिअ लाबोथार होननानै रिक्वेस्ट खालामहरदों आंखौ। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब रोखायै बुजिबाय जे जों ख्रिस्टियान मानसिफ्रा सिनेमा बा फिल्म शुटिं खालामनो मोनो ना मोना सिनेमा लानो मोनो ना मोना दिनै बिथाङा आंनाव बेखौनो कमेन्ट लिरनानै हरदों आरो गावनि कमेन्टनि सायाव बेखौनो मा भिडिअ लाबोनो थाखायबो आंखौ रिक्वेस्ट खालामदों। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बिथां राजेश मुसाहारि बादि जोंनि सोरबा बेबायदि सानग्राफोर दंबावो खोमा। थ' बेनिखायनो आंनि बे गुसुं भिडिअआ आंनि बे फिसा भिडिअआ सोरनिबानि थाखाय मा मोनसे नलेज जागोन ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखाय मा मोनसे हेल्पफुल जागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो मिजिंथिहरबावदों। आरो बेजों लोगोसे गिबियावनो आङो नोंथांमोननो बे मोनसे बाथ्राखौ आङो बुंनानै दोनखानोसै जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायदों ख्रिस्टियानफोर बा जायफ्रा ख्रिस्टियानफोर नङा अब्लाबो आंनि भिडिअखौ नायदों थेंक इउ। दा आंनि बुंनो नागिरनाय बाथ्राया दिनै बेनो थ' जों ख्रिस्टियानफोरनि जे आखल आखु जे जों ख्रिस्टियानफोरनि मावनांगौ खामानि डिउटिफ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे संसारजों एसेबो गोरोबनो हाथारा आरो गोरोबनो मोनथ्रा ओरैबायदि आलदाखा माने ओरैबायदि आलदा आरो टटेलि जुदाखा। बेखौ दिनै जोङो जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायदों बेखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो जों ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिथारनो नांथारगोन आरोखि। संसारा जेरैबायदि सोलिदों ना संसारनि मानसिफ्रा जेरैबायदि लाइफ स्टाइल खालामदों जों ख्रिस्टियानफोरा एकदम बेबायदि संसारनि बायदि लाइफ स्टाइल बा सोलिनो जों हाथारा आरो मोनथारा। बियो आंनि राव नङा बियो गोथार बाइबेलनि राव आरो इसोरनि बाथ्राया जोंनो दिनै बेखौसो फोरोंदों। बेखौनो आङो ना माखासे गोथौ बिसयाव थांनायनि सिगां आं बे रावखौ बुंनानै दोनखाबाय। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' अब्ला बे समाव फै जों गुबै बाथ्रायाव फैनि ना आङो गिबियावनो बुंनानै दोनखाबाय जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि लाइफ स्टाइला ओरैबायदि आलदाखा संसारनि जों गोरोबनो जों हाथारा आरो मोनथारा। अब्ला बे समाव
ख्रिस्टियानियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मोनसे बाथ्रा आङो बुंबावखानोसै बेनो जाहैबाय जे जों ख्रिस्टियानफ्रा संसारनि वर्ल्डलि सिनेमा बा फिल्म खालामनो मोनथ्रा मिथिबायना जों ख्रिस्टियानफ्रा संसारनि सिनेमा आरो मुभि एक्टिं बा रल पार्टफोर दिनै खालामनो मोनथ्रा आङो बुंखाबाय सोरनि बाथ्रा बियो नोंथांमोना साननो हागौ आंनि बाथ्रा नाथाय बियो आंनि नङा गोथार बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों दहाय आं एसे गिबियावनो बेखौनो बुंखाबाय नोंथांमोना बागदावैफोरबादि बा गाज्रि मोनैफोरबादि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना मानो मोनसे सिनेमायाव बा मोनसे फिल्मावहाय गोबांथार रोखोमनि रलफोर ना दिनै दङ एक्टिंफोर दिनै खालामनांगौ दिनै दङ बबेबा एक्टिंफ्रा हार्ट टाचिं गोसोखौ दुखु मोनहोलायो ना आरो बबेबा एक्टिंफ्रा बबेबा रल खालामनांगौफ्रा ओरैबायदि जोंखौ गाज्रि भाबाव दैदेनलाङो गाज्रि लुबैहोयो गाज्रि सानहोयो राग जोंहोयो आरो बायदि बायदि सानहोयो आरो जोंखौ भाबाव दैदेनलाङो अब्ला नायदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना बे समाव मा बुजिखो जाय ख्रिस्टियानफोर दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ दिनै बेखौ नोंथांमोना गोथौ बुजिबानो जाबाय ओंखायनो आं होनदों जे जों ख्रिस्टियानफ्रा बे संसारनि सिनेमा मुभि दिनै जों गानो मोना नाथाय जोंनि गोबांथार मोजां मोजां ख्रिस्टियानफोर लेखा गोरों ख्रिस्टियानफोर आरोखि ना आरो बिदिनो मोजां मोजां ख्रिस्टियानफोर दिनै मोजां दिनै मुभि सिनेमा दिनै खालामगासिनो दिनै दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आङो नोंथांमोननो गोथार बाइबेलनि सिरिफोरनि जुगुदि आं बे बाथ्राखौ दिनै बुंनो सानबाय ना माबादिखौ जों ख्रिस्टियानफ्रा दिनै सिनेमा खालामनो हायो आं बेखौनो उइथ माय स्मल नलेज आं नोंथांमोननो बाइबेल सिरिफोरखौ फरायैनि सिगां आं खोन्थाग्रोनो सानबाय बेबायदि सिनेमा बा बेबायदि फिल्मफोरखौ दिनै जों ख्रिस्टियानफ्रा गानो हागोन बा खालामनो हागोन बेनो जाहैबाय जे सिनेमाया ना जों बिश्वासिफोरनि थाखायबो उन्नति दङ आरो समाजनि थाखायबो बा मोनसे हारिनि थाखायबो गावबागाव जाथिनि थाखायबो उन्नति बा मोजांखौ दिनै लाबोयो दिनै बेफोरखौ दिनै जोङो मा खालामनो हायो जों दिनै एक्टिं खालामनो हायो रल खालामनो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जे एक्टिंफ्रा ना समाजनि थाखाय बा मोनसे जाथिनि थाखाय उदायथाव मोजां उन्नतियाव लाबोयो मोजाङाव लाबोयो जौगानायाव लाबोयो डेभेलपआव लाबोयो दिनै बेबायदिखौसो आंनि मथेब्ला जों ख्रिस्टियान मानसिफ्रा बेफोरबायदिखौसो एक्टिं खालामनो मोनो होननानै दिनै आङो बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय जों ख्रिस्टियानफ्रा जे एक्टिंफोरखौ खालामनानै मानसिफोरखौ लब खालामहैयो गाज्रियाव दैदेनलाङो भाबाव दैदेनलाङो बे एक्टिंफोरखौ दिनै खालामनो मोननाय नङा दिनै आं बेखौनो बुंगोन माया बुंहोखो आंखौ गोथार बाइबेलनि रावफ्रासो दिनै आंखौ बे बाथ्राखौ बुंहोदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय गोथार बाइबेलावहाय डाइरेक्ट मेनसन खालामनाय गैया जे ख्रिस्टियानफ्रा सिनेमा गानो मोना फिल्म शुटिं खालामनो मोना होननानै बेबायदि डाइरेक्ट मेनसन दिनै खालामनाय गैया नाथाय माखासे इसोरनि रावफ्रा बाइबेलनि बाथ्राफ्रासो दिनै जोंनो बेखौ फोरोंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना आं मा बुंदों बेखौ खुब गाहामथारैनो बुजिबाय थ' बेखौनो आङो बुंदों जे जों ख्रिस्टियानफ्रा ना जे एक्टिंफ्रा समाजनि थाखाय उदायगौ जाथिनि थाखाय डेभेलप बा जौगानायखौ लाबोयो बेफोरबायदिखौसो दिनै ना खालामनो हागोन नाथाय जे एक्टिंफ्रा आं खनसे बुंबावनोसै मानसिखौ भाबाव दैदेनलाङो मानसिखौ गाज्रि लुबैनायाव दैदेनलाङो मानसिखौ गाज्रि सानहोनायाव दैदेनलाङो बेबायदिखौ जों ख्रिस्टियानफ्रा मोना आं बेखौनो दिनै बुंगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोर मोजां ख्रिस्टियानफोर दिनै दङ ना मोजां एक्टिं खालामग्रा बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायोब्ला दिनै बागदावनोबो हागौ दुखुबो मोननो हागौ नाथाय बे रावफ्रा दिनै आंनि नङा गोथार बाइबेलासो दिनै बेखौ बुंहोदों आंखौहाय अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फैदो नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनि सिरिफोरखौ आङो फरायनानै खोनासंहोनोसैलाय
तो बिथां राजेश मुसाहारिनि कमेन्टनि सायावहाय जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला माबादि जोंनो नलेज होदों बा जोंनो माबादि जोंखौ बुंदों आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनोसैलाय आं फरायनानै खोनासंहोनि तो बेखौ मोननो हागोन जाकबनि 4 बालाबनि 4 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै जेम्स चैप्टार 4 verse 4 ओ फोथायजाथावैफोर नोंसोरो मिथिया नामा संसारजों बिसिगि खानायानो इसोरजों बिसारु जानाय जायनो संसारजों बिसिगि जानो हास्थायो बेनो गावखौ इसोरनि बिसारु खालामनानै लायो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामखाबाय जे जों ख्रिस्टियानफोरनि लाइफ स्टाइला टटेलि आलदा संसारनि बायदि जानो मोना एकदमबारे राइट थानाय दंथारो जोंहा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव बे जाकबनि 4 बालाबनि 4 सिरिखौ नोंथांमोननो आं फरायनानै खोनासंहोबायनो ओ फोथायजाथावैफोर that means जोंखौ बुंदों नोंसोरो मिथिया नामा सोंबावदों जोंखौ मा होननानै संसारजों बिसिगि खानायानो इसोरजों बिसारु जानाय संसारजों मा रोखोम बिसिगि जाखो नोंथाङा मिथिगौना बे संसारनि बायदि सोलिनाय बे संसारनि बायदि मावनाय दांनाय बे संसारनि बायदि थांनानै थानाय इसोर मिथियै जिसु ख्रिस्टखौ मिथियै बिथांमोन बायदि सोलिनाय लाइफ स्टाइल खालामनायानो संसारजों बिसिगि जाबाय ना मा होनो संसारनि मानसिफोरजों बिसिगि जानाय बायदि जाबाय ओमफ्राय बेबायदि जानायानो इसोरजों बिसारु जायो बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंबाय ओंखायनो मा होनना बुंदों जायनो संसारजों बिसिगि जानो हास्थायो बेनो गावखौ इसोरनि बिसारु खालामनानै लायो नोंथांमोना मा बुजिखो बे बाइबेल सिरिखौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जोङो बे समाव मा खालामनो बिथां राजेश मुसाहारिया दि आंनाव सोंहरदों जों ख्रिस्टियानफ्रा सिनेमा फिल्म मुभि गानो मोनो ना मोना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनानो बेखौ गोथौयै बिजिरदो with my small explanation आंनि गुसुं फोरमायनायजों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोबावनि नोंथांमोनानो बेखौ बिजिरनानै लाबानो जाबाय आंबो डाइरेक्ट बुङोब्ला नोंथांमोना आंखौ दुखुबो मोननो हागौ मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना साफ्रोमबो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरदों नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन हामसिन नलेज गोनां बुजिनो हाग्रा आरो मिथिनो हाग्राथार आं बे समाव फरायनानै खोनासंहोबावनि 1 जन 5 बालाबनि 19 सिरियाव फरायनानै खोनासंहोनि 1 जन chapter 5 verse 19 ओरैबायदि लिरदों संसारनि गासैबो सैतानजों सासन खालाम जादोंब्लाबो जों मिथिगौ जोङो इसोरनि फिसाफोर खोनाबायना मा होननानै बुंबावदों 1 जहननि 5नि 19 आवहाय संसारनि गासैबो सैतानजों दैदेनजादोंब्लाबो सासन खालामजादोंब्लाबो जों मिथिगौ जोङो इसोरनि फिसाफोर that means जोङो जिसु ख्रिस्टनि फिसाफोर अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा ख्रिस्टियानफोर बिथांमोना बे बाथ्राखौ गोथौयै मिथिगोन ओमफ्राय जायफोर जिसु ख्रिस्टखौ खुलुमाखै बा ख्रिस्टियानफोर नङा नोंथांमोना बे बाथ्रायाव गोथौयै बुजिहैनो हानाय नङा बेखौ आं नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामहरखाबाय तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला मिथिबायना बेयाव मा होननानै बुंदों जे बे संसारखौ दैदेनदोंब्लाबो बे सोर सैतानफ्रा नाथाय जोङो इसोरनि फिसाफोर होननानै जों मिथिगौ मिथिबायना जों इसोरनि फिसाफोर अब्ला जों इसोरनि फिसाफोर जानानै जों मा गाज्रि एक्टिं गाज्रि रल जे पार्टफ्रा जे एक्टिंफ्रा जोंखौ बिसासिफोरखौ गाज्रि फाबाव दैदेनलाङो बेबायदि जों मा इसोरनि फिसाफोर जानानै बेबायदि जों एक्टिं रलफोर खालामबावगोन ना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जों गोथौयै सिन्था खालामो आरो नोंथांमोनाबो दिनै सिन्था खालामदो बिथां राजेश मुसाहारिनि कमेन्ट बादि जों जानो हायो ना हाया खालामनो हायो ना हाया
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोबावनि आंनि बाथ्रा नङा दे बेखौ मोननो हागोन कलसियारि 3 बालाबनि 2 सिरि Colossians chapter 3 verse 2 आवहाय बेबायदि बुंदों बे संसारनि बाथ्राफोराव गोसो होआलाबानो सोरगोनि बाथ्राफोराव गोसो होदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव मा खोनाखो आरो मा बुजिखो जोंखौ ओरैबायदि बुंबावबाय बाइबेलनि रावा बे संसारनि बाथ्राफ्राव गोसो होआलाबानो सोरगोनि बाथ्राफ्राव गोसो होदो जोंखौ बेबायदिसो दिनै रिक्वेस्ट खालामबावबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों गोथौ बुजिथारदिनि मोनदांथारदिनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों गोबांथार समावनो ना बे संसारनि एन्टारटेनमेन्ट बे संसारनि लुबैनाय बे संसारनि बायदि बायदि बाथ्राफ्राव बायदि बायदियाव दिनै लब लालसा लुबैनायफ्राव जों दिनै गोसो होफ्लां नाथाय बाइबेला दिनै जोंखौ बेखौ रिक्वेस्ट खालामदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांखौ आंखौ जों बयखौबो रिक्वेस्ट खालामदों बेनो बे रिक्वेस्टआ बेनो बे संसारनि बाथ्राफ्राव गोसो होआलाबानो सोरगोनि बाथ्राफ्राव गोसो होदो होननानै जोंखौ खावलायदों आरोखि थ' बेनिखायनो जायफोर ख्रिस्टियानफोर आं दहाय एसे गिबियावनो होनखाबाय जे जों ख्रिस्टियानफ्रा बे संसारनि मानसिफ्रा जेरैबायदि सोलिदों जों बेबायदि खालामनो हाथ्रा टटेलि आलदा आरो जुदा खाथार आरो गोबांथार थे ना मा होननानै बुंदों बाइबेलाव बुंदों मोननै लामा दंनो मोनसेया जाहैबाय बिराद गुवार आरो मोनसेया जाहैबाय थे आरो बे गुसेब लामाखौ मा होननानै बुंदों नोंथांमोना मिथिखागौ बे गुसेब लामायासो मा होननानै बुंदों बाइबेलाव सोरगोआव थांनायनि लामा आरो बिसोर नोंखौ सोरगोआव दैदेनलाङो गुसेब लामाजों हान्थिग्रा बिथांमोनखौसो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेलाव दिनै बेबायदि बाथ्राफोर बुंदों थ' बेनिखायनो जोङो बे समावहाय जोङो लामाखौबो सायख'नानै लादिनि बबे लामाजों जों थाबायदों गुवार लामाजों थाबायदों ना गुसेब लामाजों जों थाबायदों बे मुगायावहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बिथां राजेश मुसाहारिनि कमेन्टनि गेजेरजों आरो माखासे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों बुजिनो हादों मिथिनो हादों होननानै आङो साफ्रोम नायगिरिफोरनिसिम आङो बेखौनो मिजिंथिहरदों अब्ला बे समाव ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो नोंथांमोननिसिम जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन 1 करिन्थ 10 बालाबनि 31 सिरि 1 Corinthians chapter 10 verse 31 बेयाव बेबायदि बुंबावदों बेनिखायनो नोंसोरो जेखि मावा जाब्लाबो आरो लोङोब्लाबो गासैखौबो इसोरनि महिमानि थाखाय खालाम खोनाबायना मा बुंबावखो आरोबाव जोबनाय सिरियाव बाइबेलावहाय मा बुंदों जोंखौ नोंथांखौ रिक्वेस्ट खालामबाय मा होनना बुंदों बेनिखायनो नोंसोरो होनदों जोंखौ जेखि मावा होननायावनो गोबांथार बांसानद्राय प्लुरेल हाबखाबायना बांसानद्राया हाबखाबाय ओमफ्राय जाब्लाबो आरो लोङोब्लाबो गासैखौबो होनदों गासैखौबो होननाय लोगो लोगोथ' एभ्रिथिं जाखाबाय नंगौना नङा बांसानद्राय हाबखाबाय प्लुरेला बाव हाबखाबाय इसोरनि महिमानि थाखाय खालामनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो आं दहाय एसे गिबियावनो होनबाय जे एक्टिंफ्रा जे रल बा पार्टफ्रा मिथिबाय दा समाजनि थाखाय उदायगौ जाथिनि थाखाय समाजनि थाखाय ना नायग्राफोरनि थाखाय उन्नति लाब जायो दिनै बेफोरखौसो दिनै जों ख्रिस्टियानफ्रा एक्टिं खालामनो मोनो होननानै आंनि बुंनाय खारना बेनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो आंनि मोनसे बुंनाय खारना बेनो जे एक्टिंफ्रा नायगिरि साफ्रोमखौबो पापाव दैदेनलाङा गाज्रियाव दैदेनलाङा बेबायदि एक्टिंखौ जों ख्रिस्टियानफ्रा खालामनो मोना
बेखौनो बे बाथ्राफोरखौ लानानैनो आङो बुंदों आरोखि दहायसे गिबियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आसा खालामो बिथां राजेश मुसाहारिनि कमेन्टनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनबाय जों जेखि मावा मानो इसोरनि महिमानि थाखाय जोङो खालामनो नांगौ जोङो जाब्लाबो लोङोब्लाबो जों जेखि मावा मोनफ्रोमबो बिसयाव मिथिबायना गासैखौबो इसोरनि महिमानि थाखाय जों खालामो जों सिनेमाफोर खालामोब्लाबो जों सिनेमायाव एक्टिंफोर खालामोब्लाबो जों बे गासैखौबो नोजोर होनानै नोंथाङा मा एक्टिं खालामनो थांगासिनो दङ बेखौ मिथिनानै जों इसोरनि महिमानि थाखाय जों खालामो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर हामबायसै आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बुजिबाय with my small knowledge आंनि फिसा नलेज बा आंनि फिसा मिथिनायजों नोंथांमोनजों आं दिनै बेखौनो शेयार खालामबाय अब्ला बे समाव इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथोंसै आरो दिनैनिफ्राय जों जेखि मावा मानो इसोरनि महिमानि थाखाय मावनो हाग्रा साफा साफा ख्रिस्टियानफोर जों जाथोंसै जिसुनि मुङै जाथों खुलुमबाय।